मैया नोंथांमोननि गेजेराव आं भिडिअ लानानै फैनो हायाखै मैया माने गोबांथार अखा हानानै जेनेखि थासारिया मोजां नङामोन दिनैबो अखा हागासिनो दङ थेवब्लाबो आं भिडिअखौ खस्थ' मस्थ' खालामबाय बाथ्राया जाहैबाय मा लोगोफोर आं थामजोनावसो लिरखाबाय जोंनि बर'फोरनि सा बिसिया बर'नि बिटिआरनि सिमा बारनायखौ लुबैया नङा होमबा गोबां मानसिफ्रा होनदोंमोन बिटिआरनि सिमाया बारनाय नङा मानाय नङा होननानै दा बिनि सायावनो आं एसे सालिजारि खालामनो नागिरदों आरोना जे मैया जे नोंथांमोना नुबाय जेनेखि गहपुर एबा बिश्वनाथ सारियालियावहाय बा सनितपुर डिस्ट्रिक्टआवहाय मैया बिटिआरनि जेनेखि गामि बारायनाय बेखौ जों गाजा गोमजायै मैया बरायबाय आरो बावहाय बिटिआरनि चिफ डिप्युटि चिफ आरो गोबां माखासे सिगनेटारिसफोरा बाव बाहागो लाहैबाय बेजों लोगोसे आसामनिफ्राय फिजिअ सार्जारिका जेनेखि केबिनेट मिनिस्टार बिथाङाबो बाव बाहागो लाहैबाय आरो दिनै बिथांमोनखौ दिनै दोलै नोगोरै बै सनितपुर डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफ्रा दिनै बरायनांबाय दा बाथ्राया बेसो जादों दिनैबो गोबां मानसिफ्रा होननानै बुंदों जे 47थाल' गामि हाबनानै दस्रा गामिया मा जागोन गोबां मोनसे कुइसन बेजों जों बर'फ्रा थगायजानोसै नामा गोबां मोनसे कुइसन सिखारदों दा बेनि गेजेराव आं बेखौनो बुंनो नागिरगोन आंनि मोनदांथिखौसो आं बुंनो नागिरदों कि मानोना दिनै फार्स्ट स्टेप हिसाबै दिनै 41टा गामिखौ सोसनबाय ओरैनो बिथांमोना 60+ बाथ्रा बुंखादोंमोन बै समाव डक्टर एमएलए बिश्वेश्वरमाया बुंदोंमोन 60+ 60टानि बारा गामिया सोसनजागोन नङा होमबा आरो बेबायदिनो गोबां मानसिफ्रा बुंदों जे बिटिसि जेनेखि बिटिआर सुक्तियाव मानि थाखाय बोरै 47टाल' गामि सोसनजाखो गोबां कुइसन जे बिटिसि सुक्तियाव जाहैबाय मा 3,000निबो बारा गामिखौ सोसनदोंमोन नाथाय बै बिटिआर सुक्तियाव माबोरै मा होनना बुङो 47 गामि सोसनजाखो बेबायदि गोबां मानसिफ्रा गोबां माखासे बाथ्रा दिनै ससियेल मिडियायाव रायज्लायसोदों गोबां मानसिफ्रा कमेन्टबो हरदों नाथाय सोरनि साननाय सोरनि लुबैनायखौ सोर मा बुंनो हानो लोगोफोर बयनिबो साननाया समान नङा नैबे नोंनि सासे मानसिनि नैबे आखाइनि आसियानो समान नङानो आसिया गोजौ गाहायजों नेगासिनोबो होमबा बे मोनबा आसियानो समान नङाबा होनना बुंदों बिमा सासेनि फिसाफ्रानो गोरोबनानै जानो हायाबा आरो बे हल गासै जोंनि गेजेरावहाय सारा जोंनि बिटिआर हालामनि रायजोखौ बोरै गोजोन होनो हानो बोरै एखे माबा बुंनो हानो बे बाथ्राखौ साननो गोनां नोंना नंगौ नोंथांमोनाबो नाय हयथ' नोंसिनि न'खरावनो सोरबा नोङो बिदाजों नांलायो बिनानावजों खमलायो बिमा बिफाजों नांलायो नङाबा बुलायलायो नोंसोरनो न'खरसेनानो सासे बिमा बिफानि फिसायानो बिदा फंबाय बुथारलायनो नागिरो नंगौना नङा दे होमब्ला आरो बे हल इसिबांबा गुवार बिटिआर हालामावहाय सोर साबसिननि बुंनायखौ सोर मा खोनासङो नाथाय मावग्राफोरा मावगासिनो दं नङा होमबा लोगोफोर मावग्राफ्रा मावगासिनो दं खर' गोनां मानसिफ्रा मालाय सानै हयै खामानि मावगासिनो दं माखासे फारसेथिं माखासे मानसिफ्रा राजनितिकनि सार्थआव रायजो राजाफोरनि गेजेराव नेगेटिभ माखासे माइन्डखौ सोनानै होबाय स' बेबो मोनसे गाज्रि दा सोर लुबैया नङा होमबा सोर लुबैया जे बिटिसिनि एबा बिटिआरनि सिमा बारनायखौ जों बयबो लुबैयो दिनै हायोबा मा धेमाजिल' मा गहपुरल' नङा होमबा हायोबा धेमाजिसिम फै आरो हायोबा जेनेखि सदियासिम फै सदिया जेनेखि दला सदिया ब्रिज जेने तिनसुकिया बिसिम फै सकस्त बै सदिया दला सदिया ब्रिजसिम फै अब्ला हागोन बिदिखौ जों गासिबो लुबैयो गासिबो बर' फिसायानो लुबैयो दा जोंना जाहैबाय मा सोरबाया सोरनिबा गुन्दै जानाय सोरबाया सोरनिबा माबा मोनसे जानाय बे आलादा मेटार खिन्थु जोङो जोंनि जाथिखौ दैदेननांगौआव हारिनि जौगानायनि थाखाय खामानि मावनांगौआव दिनै जोङो जेन' दुखु गोनां बाथ्राफोरखौ बुङा दिनै बिटिसिनि सिमाया बाराया माबाया हेनथेना होनबाय थाबा बै बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फ्रा मा मोनगोन बिसिनि गोरबोआ मा मोनगोन बिसिनि गोरबोआ बेसेबां गाबगोन बिटिसिनि सिमाया बाराया बिटिआरनि सिमाया बाराया होनबाय थायोबाथ' बिसिनि बिटिआर दोरबो सौफैगोन ना बिथांमोनाबो दिनै बिटिसिआव थानो लुबैयो बिटिआरआव थानो लुबैयो बिथांमोनाबोथ' अब्ला बिसोरखौ मा मोनगोन बिथांमोननि गोरबोआ मा मोनगोन स' जों बुंनो नाङा बेफोरबायदि बाथ्राखौ दिनै बिथांमोनाबो गोदो बड'लेण्ड मुभमेन्टआव बेसेबां मानसि थैदों बिसिनि एरियायाव आर्मि मिलिटारिफोरजों बेसेबां जिनाहारि खालामजादों नोंसोर मिथिगौ ना मिथिया नाथाय दिनैनि माखासे खायसे जाखांफुनाय लाइमोनफ्रा देरफुनाय माखासे लाइमोनफ्रा फेसबुक दिनै बाहायनानै गोबां माखासे गाज्रि कमेन्ट हरो गोबां गाज्रि कमेन्ट लिरो स' बेफोरबायदि कमेन्ट लिरनानै
गावनि मेन्टेलिटिखौ नोंनि मेन्टेलिटिखौहाय गाज्रि खालामनानै दाला नोंनि साननाय हनायखौ गाज्रि खालामनानै दाला नोंनानो जिउआव नोंनावनो खस्थ' मोनगोन नोंनो भुगिनांगोन उननि समाव नों रावजोंबो नायस'जानाय नङा नोंखौ रावबो आयौ होनाय नङा खैफोदाव समावबो स' बेनिखायनो नों बेबायदि आखुखौ माने माबानानै जाला खालामनानै जाला मानोना जोंनो बयनोबो मोजांखौ नांगौ बिटिआरआव जौगानाय नांगौ बिथांमोना जे मावदों मावबाय थाथों जों बबे मोनसेया गाज्रि जादों बेखौ जों आसि थुनानै होनांगौ सैथो बाथ्रा आसि थुनानै होनांगौ जोङो बबेया नंखाय जादों मानो बिदि खालामदों बेखौ बुंनो मोननाय मोन्थाया बयहाबो दङ नाथाय सिगांनि सरकारनि समाव बिदि गैयामोन माबा मोनसे बुंबानो हमनानै लायोमोन बिराद गिनांगौ दंमोन नाथाय दिनै फ्रि आरो खुनु मोनसे दिनै केम्प गैला उमुक केम्पआव मानसिफोर सेंग्राफोर दोननानै ओरैबायदि खालामना बेबायदि गैया बेसेबां सान्थि जाय बिथांमोनहा गोदो केम्प थानानै खामानि मावदोंमोन बेस्राफोर बिसोरनि लाइफआ बरबाद जाबाय दा ना फरायनायाव मोनखो ना माखा सानफ्रामबो जौ जुमायजों गेलेहोबाय थासजों गफबना थाहोबाय खेराजों गफबना थाहैबाय मेन्टेलिटिया गासिबो डाउन जाजोब्बाय मा जानो बिदिजों जोंनि हारिया जौगागोन नामा मालाबाबो जागोन सोरबाया लिडार जागोन नाथाय जोंहा नों आंहा मा जागोन स' बेनिखायनो आं बेखौनो बुङो नेगेटिभ कमेन्ट जों बुंनो नाङा दिनै सरकारा मावथों सिगां समावबो हाग्रामा सरकाराबो मावाखै होनबाबो जाद्रायनाय नङा बिथांमोनाबो गोबां मावदों बिटिसि जायनि सिगां लामाफ्रा थाबायजायामोन स' दिनै बिथांमोना मावदों आरो दानि गभर्नमेन्टआबो दिनै मावगासिनो दं इभेन 3 बोसोरसो आगान सुरगासिनो दङ ना बिथांमोना मावगासिनो दङ मावगोन साक्सेस जागोन आंहा फोथायनाय दङ आरो नेक्स्टआव जाय गभर्नमेन्ट फैगोन एबा बिथांमोनानो फैगोन ना गुबुनाव फैथों होनब्लाबो साक्सेस जागोन आंहा बेखौ बिश्वास दङ ओंखायनो आंनि मोन्दांथिफोरखौ नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामबाय आं बेखौनो लुबैयो बिटिआरआ जौगानायनि थाखाय खामानि मावथों बिटिआरनि खामानि मावनायखौ जों बयबो रायजो राजा सापर्ट खालामनांगोन आं बेखौनो खालामदों राजनितिनि बाथ्राया आलादा बाथ्रा बिथांमोना राजनितिआव गावजों गाव दैदेनगिरिफ्रा मा होनलायो बे गावसोरनि खोथा खिन्थु जोंनि सरासनस्रा साधारन मानसिफ्रा जोङो एबो बुजियाबालानो बि बुजियाबालानो जानला मोनला कमेन्ट नेगेटिभल' कमेन्ट हरनाया सोरनिबा खोथा लानानै नेगेटिभ कमेन्ट खालामनाया बिराद गिदिर भुल बिराद गिदिर गोरोन्थि आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायबाय